Oi pagla spiungla. Oi pagla na horlai honi ayo sklapra. Pero chapa putar gule mastin ayo. Tut pagla bu hapi abra ma thanu ak yang lai zamba. Tut zamba seli nang man sane. Nang ni kitun jinna hopla zamba lai. Honi ni pagla na horlai pikasin dong taru. Ayo langgap ma best ba ma ba on thora ma ya. Thot pagla. Ayo masih boya sklapra thai pai lai. Ayo lai pagla soi chiba gufur lo nuzanai kanani philele sedang lai ma the sklapra. Pagla bui ang ni khalai shuchiba bai khandada kan yang ni khalai. Hat pagla ma ko ndang nang lai. Hut pagla staturo nai deng ang. Oi pagla spiungla ani ku snai khna ma ku nang lai pagla. Oi pagla spiungla bai khane thum pre lung pit khandada kan yang ni su. Hil sendel kan lai na ya pagla. Ang ni ku se pusai khna ma ku pra pagla lai. Oi pagla spiungla. Hut pagla sri thale malai re bai thai nang lai malai nang neu disturb khalam thai bra. Oi pagla bai ang ni lung pit khandada kan nai khane thum pre juta gojau high heel gojau kan nai ku dala khali. Ang ni khase biyo ang se pusai gede ang se nugut khadeng orin ba. Tut pagla sit kali pagla ang bai sase kusa naideng ni pagla nang ni ko nayakhai li ango bai spek homlainai आरो स्कार्ट गानलायनाय आथिं गुफुर नुजालायनायखौसो नायदों लै फाग्ला आयै फाग्ला फैथारगौलै फैथारगौ जोंनिथिंनि फैथारगौ माथो आयौ फाग्ला जानाय नङालै फाग्ला मा जाबावनांगौ जाखो जोंनिथिंसो फैबाय माथो आयै फैबायलै लाजिबायसोलां फाग्ला मालाय फिसासे देलायनानै फैदों जोंहा जेबो देलायाखै फाग्ला सानैबो मा जाबावनांगौ जाखो दा जोंखौ नुनानै फसेल' जादों थैबायलै सयथिबो ओरैनो मोजां सिख्लाफ्रा ओरैनो दैयाव थांगारसिगोन आरो औलै फाग्ला आइडिया स्पेक्सो हमसैलां बाराखौबा दासो हिर' नुदों माथो आंखौ एबारसो फानजारियाव नांसिगोन बा फाग्लाया गावहा स्पेक दं नालाय बा हमनानै थाबावबाय दुगागानो मा फाग्ला मा जादों ओमफ्राय आं स्पेक हमनाया फाग्ला जेलेस जाखो नामा नोंलाय स्पेक गानाङालै फाग्ला फु आंबा गानाखैलै जाम्बा नायलाय आं गानाखैना जाम्बा मानो गानलाबायदों नोंलाय थोर फाग्ला सिरि थानो आयौ सोर हौवाफोर जाखो बेलाय मा सिनायखो आंखौलाय फाग्ला बायदि ओइ फाग्लि नोंखौ नायदोंना नायाखै जाखो फाग्लि आंखौ जि नायथारबायहाय बे स्पेक हमनाय हौवाया बाथारबायसै आङो लाजिलांबायसो आयौ फाग्लि जि नायबायहाय आंखौ बै स्पेक हमनाय हौवाया ओइ फाग्लि लामब्रे मा सोरखौ गल'ल' नायबाय थाखो नोङो फाग्लि आयौ हाय फिदा जाखाबाय आङो बेनि थाखाय देख फाग्लि मा जालाबायखो नोंलाय फाग्लिया गल'ल' सोरखौ मा नायबाय थादों बेलाय ओइ लामब्रे आयौ फाग्लि बै हौवाखौ जि नायफ्लांबाय थाबाय आङो फाग्लि आयौ जि हेन्डसामखा फाग्लाया अ माय गड फाग्लि नाहरलाय ए फाग्लिया हौवाफोरखौसो नाहरदों आंहा जि गिदिंसो ओरैनोबा फाग्लि नोंहा नायदोंसो जानो बायदि नायथारो ओरैनोबा हौवाफ्रा नुफेरिफोर बायदि थ' फाग्लि थांसैलै माबा मा गल'ल' नायबाय थाखो नोङो फाग्लि जाबायलै बे मानसिया आया बावदों थ' थांसै आयौ फाग्लि बै हौवाया दासिमबो नायबाय थायो आंखौ स्पेक गाननाया गिजबायसो आङो थ' जाम्बि गियो नामा बिसोरखौनो थ' थांसै फै आं गिजबायसो दे जाम्बि जि जानो बायदि नायथारबाय बे हौवाया आंखौ थ' जाम्बि जानायखौ फसायदोंसो खोमा आंनिफ्राय गिनाङा थेवबोहाय मा बिदि जानो बायदि नायबा आं गियोहाय फाग्लि थ' जाम्बि गिनाङालै ओइ जारौमोन नोंसोरनि ड्रेस गाननाया हारिनि अनगायै गुबुन हारिनिसो जालांजोब्बाय गस्ला खान्दा दा खाथा लागा लंपेन्ट फान्थाब थाब खाथा लागा जुथा गोजौ खाथा लागा ओइ जारौमोन नोंसोरनि ड्रेस गाननाया हारिनि अनगायै गुबुन हारिनिसो जालांजोब्बाय मा बुंदों नोंसोरनि ड्रेस गाननाया हारिनि अनगायै गुबुन हारिनिसो जालांजोब्बाय ओइ हिर' एक्सकिउज मी गनद्राय बायदि गानखौ लानानै गान खनफैनो नाङा बेयाव जानला मोनलानो असाइस बासाइस थोद फाग्लिफोर नोंसोरनि थाखाय खनाखैलै बबेनि सिख्लाफोरब्रा नोंसोरलाय मा खान्दा गाननानै बेरायब्रा मानोथो ओंखायनो गान खनखागोन ना सेंग्राफ्रा फाग्लाफोर गरम बोथोरावबाबो गासिबो सिख्लाफ्रा नोंसोरनि थाखाय ग्लोम गानफब जोमफब गाननानै थानांगौ आरो थेवबो बिदि गाननो नाङाब्रा नानिमोन मा गुफुर नुजाहां नुसि जालायलायनाय ड्रेस गाननायब्रा नानिमोन बहा मोनोब्रा बिदि ड्रेसखौलाय बेवलायसो हैदाव खागोन ना जाम्बिफोर गाननाया जोंनि गोसो नोंसोर मा नांजाबाय थादों थेवब्लाबो एसे मोजांखौ गाननांगौब्रा नानिमोन मा नुजाहां जालायलायनाय गाननानै फैयोब्रा नोंसोरलाय बेयावनोथ' जोङो फाग्ला जाखागोन ना मा होनो रामोदा जायाबा माथो फाग्ला नायनानै बा ओरैनो मेगनानो बोथ्रोनो रोंलामोन आंना ए फाग्लाफ्रा बिदिसो बुंबावदों लाजिया नोंसोर फाग्लाफोर सिख्लाफोरनि बिदि नायनो नोंसोरनो मा बिदि गाननो लाजियाखैब्ला जोंलाय माखौ लाजिनो औ नोंसोरनो बिदि गाननायाव जेबो लाजिनाय गैया अब्लालाय जोंलाय नायनायाव बोरै लाजिनांगौ जाखोले थोद फाग्ला नांदेरनाय गोनांफोर सिख्लाफोरनि खिथु नायनो लाजिया नोंसोरो फाग्ला गोनांफोर जावलिया फाग्ला गोनां सेंग्राफोर ओइ फाग्ला गोनां सिख्लाफोरनि फेन्दा गुफुरखौ नायस्लायस्लाय नोंहा नोंनि नोमानि फेन्दा गुफुरखौ नायबानो जायोना ओइ फाग्लि गोनां जानला मोनला दा बखिलायबाय बखिनो जायगा मोनाखै नामा नोंहा थु लाजियाबा नोंसोर फाग्ला गोनां मोख्रा बुन्दाफोर मा फाग्लि मोख्रि बुन्दि थोद फाग्ला मोख्रा बुन्दा लाजिया फांजिया सिख्लानि फेन्दा नायनो फैदों बेयाव दा नोंसिना नोमोन ओमफाया सिख्लाफोरनि फेन्दा गुफुरखौसो नायनो थिनहरदों नामा नोंसोरखौलाय ए मासदिनि मोख्रि बुन्दिया जावसिजोब्बाय जोंखौ थैबायलै सयथिबो रामोदा मा जाबावनांगौ जाखोलै जावसिजोब्बायसो माथो सयथिबो गैलालै फाग्ला अबस्था खाराब जाबाय आहा सेस गासै सयथिबो फाग्ला गोनां हौवाफोर लेक्सार मारिबाय
मासि गरम-गरमलै ओरैनो बानायब्लाबो अहालायाखै हा थैखागोनसो सयथिबो फाग्लाया नायब्लाबो अहालायासो होनलायलायबावदों नै फाग्ला गोनां मा फाग्लि गोनां आंखौ बिदिसो बुंबावदों बियो लागायदोसोलै साला सैमानि फिसाखौ मासथिनि हा नोंस्रा नायनो अहायाखैब्ला बिमानिखौ नायहै होनदों फाग्ला जावलिया थोद सना बिदि दाबुंब्रा नोंखौ माबा आंनि फिल्मनि एक्ट्रेससो बानायनो लुगैबाय आङो समायथारगोन नोंखौ रांखिनिनि नुखायो माइरि बिराद समायथारगोन नोंखौ लादोब्रा सना नोंखौ फिल्माव एसे एक्ट्रेस लायनोसै आङो नै फाग्लि माबा सेंग्राया आंखौ एक्ट्रेससो बानायनो लांनोसै होनलाबायब्रा आयौ फाग्लि मालायसो नोंहा एक्ट्रेस जानो मोनसिगोन दे एक्ट्रेस जानोसो होनदों बाल आंहा गिनायासो हाला ओरैनोबा थोद जाम्बिमाखौ गिलाबायनांगौ जाम्बिलाय आंखौ लाङोबाथ' दाबायदियाव हाय थांखाबायमोन आङो सयथिबो फाग्लि गिया नोङो एक्ट्रेस बानायनो लांनो होननानै माबा माबि खालामहैबा गिनांगौना जाम्बिलाय थोद जाम्बि गिनाङा मोजाङैल' सोंहरनायलाय नोंखौ लांनो नागिरखादों मोजाङैल' सोंलाय नों बे हौवानाव फाग्लि गिदोंलै आङो थेवबो दहाय जि नांलायबायना बायदिसिना बुंनानै ओंखायनो हो जाम्बि गिनाङालै बेफोरबायदिखौ गियो नामा जाम्बिलाय नोंहा फेमाससो जागोन एक्ट्रेस जानो मोनब्ला नोंखौ आयौ बयबो सिंग्राफ्रा फिटा जाखासिगोन नोंखौ एक्ट्रेस जानो मोनबा र' फाग्लि होमबालाय सोंलायनायनि आं सेंग्रानाव औ आदाया आंखौ एक्ट्रेस बानायनो ना मा होनदोंमोनलाय आदा दे बुंदोल' नों एक्ट्रेस जानो गोसो दंना गैया जिउआव एक्ट्रेसखौबालाय जानो गोसोखा आङो आदा नाथाय लांग्राफ्रासो रावबो गैयामोन नालाय एक्ट्रेसखौनो साबद्रायबायसो नानि अब्लालाय आंनो बानायखायो फिल्मनि डाइरेक्टरा आंनो गासिबो मावजोबखायो नोंखौ नायनायावनो फसायखादों आङो मावनो हागोन बायदि मोनदों एसे आंनि फिल्माव गानो हागोन बायदि मोनदों आङो आयौ आदा थैबायहाय आंहा बेखौनो दहाय जि माबा माबि बुंनानै रायफ्लांबाय आदाखौ है जेबो नङालै बेफोर जोंनिबो दाय जाखादों आरो दायालाय अय खिफि हंला फाग्ला मासि थगायखोलै नोङो फाग्ला हाखराव गाब्र'आबानो जाबायलै नोङो ओइ फाग्ला थोद जाम्बा हिन्जाव फोथायनायनि टेकनिकसो जाम्बालै नुवाखै सिख्लाफ्रा माबायदि गाब्र'यो एसे एक्ट्रेस बानायगोन होनना बुंनायावनो थैखाबायसो एक्ट्रेस जानो गोसो दंबावोनो थांफाबावगोन रागा जोंनायानो सिरि थाबावबाय नों नुवाखै फाग्ला रागा जोंनायानो नांलायलायबावासै थैखागोनसो फाग्ला डिसिलार गैया मा गैया फिल्म बानायसो होननानै खोन्थालायबावबाय थैबायलै सयथिबो माजों फिल्म बानायनांगौ जाखो दालाय थोद फाग्ला सिरि थालै लासै खोनागोन फाग्लि नाहलाय मा रायलायबाय थाखोथाय बिसोर एसे गोबाव सानैजों आयौ नङाबा औ फाग्लि नोंगौ रायलायबाय थादों हनै गावसोर सानैजोंल' ओइ फाग्लि नोंखौ बियो एक्ट्रेस बानायनो लाङोब्ला नों बेनाव फैसा जाम्बिलाय फैसा बिनानै मोनाब्ला गाया होन फैसा होबा गाया होन मानोब्रा हो इसोर जाम्बिलाय फैसा बिनांगौथ' फैसा बिबा मोजां जायो जाम्बिलाय फैसा एथ' होआबाथाय आङो गाया आं एथ' होबासो गायगोन नांगौ बिदि थांनो लेंलाबायनायखौ जाम्बिलाय फैसा बिदो जाम्बिलाय आराम नोंहा दख'ना गोदान बायनो मोनगोन आरो जाम्बिलाय खानाय स्ट्रेट होजानो मोनगोन नों दा फुजायाव जाम्बिलाय सोंबाथाय फैसा होआबाथाय आं गायाहाय होनखादों डाइरेक्ट औ फाग्लि नङाबा माथो बिदिनो होनांसिगोन आङो जारौमोनहा मा मेनेम रायलायबाय थाखो आदा जेबो नङाहाय जेबो नङा जों ओरैनोसो माबा माबि रायलायदोंमोन नोंसो रायलायथ'यैखाय नंगौ नामा दे अब्लालाय ओमफ्राय आदाया आंखौ फिल्मनि एक्ट्रेस बानायनो लांमारगोन ना औ लांगोन जारौमानो लाङा जानो मोजां मोनखाबाय आङो नोंखौ फसायखाबाय नोंखौ एलबामाव आङो एलबाम गानो लांफाग्रोसै एलबाम गाग्रोनोसै नामा ना मा होनो जारौ जेरैबो जायोहाय आदा आंनो एक्ट्रेस जानो मोनबानो जायोलै एक्ट्रेस जानो मोनबानो जेबो हरसै आंनो थौदो अब्लालाय जारौ औ आदा ओमफ्राय शुटिंखौलाय माला गागोन हो गाबोननो फैदो नामा गाबोननो फैदो दे नै आदा ओमफ्राय आङो फैसा एसे मोनाब्ला आं एलबामखौ गायालै आंनो फैसा एसे होनांगोन अब्लासो गागोन आङो नोंजों ओइ फाग्ला रामोनदा हिन्जावा फैसासो बिलायलायबावबायब्रा मा होनबावनांगौ जाखोथाय फैसाखौ गाखांनायनि उनावसो मोनगोन होनलै फाग्ला जाम्बालाय अ फाग्ला बिदिनो होनाबा जानाय नंला ओइ आदा मा रायलायबाय थाखो नोंसोरलाय मा सिरिनो जेबो नङालै नानि ओमफ्राय नानिया फैसाखौ बेसेबांनिबा गागोन एलबामखौ आङो फिल्मावबा 30,000 बासो गागोनलां ओमफ्राय एलबामावबा 10,000 जागोन नानि फैसाखौ एलबाम गाखांनायनि उनावसो मोनगोन दे जेबो नङाहाय आदा एक्ट्रेस जानो मोनबानो जायो आंनो फैसाफ्रा उनावबाबो जागोन दे आदा थौदो बिदिब्ला गाबोन शुटिंआव लोगो हमलायसै औ आदा बाय आदा अब्लालाय आदा डिसलार गैया नामा आं डिसलार गैयाबाथाय जि गानो बासोयोहाय दङमोनलै नानि फिल्म बानायनो लांगोरलायबायना दहाय सासे लोगोआ बे लांनानै दा नै मबाइलजोंसो शुट खालामनांसिगोन जोङो दा थोद बायोलै आङो इदिबा ओरैनोबा डिसलारजों खालामबासो भिडिअखौ मोजां नुयो जेबो नङा दे नानि दा डिसलारावनो एडिटिं खालामखागोन दे जोङो आदा दे अब्लालाय गानोसै दे रामोन दा केमेराया रेडि खालामदो दे जाबायना रेडि औ जाबाय आदा दे केमेरामेन लागावदो एबार जाबायना रेडि जाबाय आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्शन लागाव आया मा बन्थ' मुरा बायदि थाबाय थाखो नोंलाय आदामोनहा गावस्रानो मा खालामनांगौ खोन्थायाखैबा आंनो फाग्लिया फैदोब्रा ओरै जाम्बिलाय स्ल' मोसनाव दे आदा जागोन दे आरो नोंबो रामोनदा मा जाबायना होनबाय थायो
파글랑 파글야 액션은 강나니 라가운 먹어봐라 파글라 자는 좀 무슨 카람리 바라이 파글라 파글라 작은 안고 신타라나는 건 삼발라이 네네네 이발 스타트 카람신드 네 뮤직코브 국가적인 흡박하는 건 이제 지금 모정잖아니 자비나 롤링 카메라 액션 라가오 파글라 자야 스타트 붕브라 잠바만 라가오 không thấy lại 액션이 nào 라가오 không thấy 파글야 네 파이다 이발 자바이 바이 동팡신이 브레이크 로로로로로 액돈 바리에 슬로모션으로 포이터라는데 바라코라 타고 있는 건데 아가 싸근데 네 당드 싸비나 레디 아티스트 레디 롤링 카메라 액션 스타트 이 사바나이니 자로시클라 메곤 베르고능 삼지세리 아디 모두 하나 이고 이리는 nâng khẩu lửa cứ mình trên nào nâng dưng cứ thở lấy giấy nào cứ sự á ra bay và cứ la đi sao bên này đi ra đâu xì khla mi còn biết cô nâng nâng dưng lửa cứ hôm dễ nào cứ sự á ra bay và cứ la 파글라 나라 누누 나나나 나라나 가나이 꼬이리 아들 글라우 비카 방당능 나라나나나나나나나나나나나 아하이 파글라 자바이 하 파글라 자바이 자바이나 소나 자바이나 아가 그만 장르딩나 비디오 한국 사시는 타댕나 파글이 푸라 히자바이 비디오와 능구나 라마다 능구나 파글라 푸라 히자 가바이 소이치브 나이 그라프라미난 파라하는 와베 비디오 걸 소이치브 오호 야 로로로로 파글라 로로로로 나는 쿠시자스 나가래 파글라 나는 쿠시자스 나가로 마바스하 필름 가보난구나 잠발라이 바우란 타크나마 그능라이 앨범 쓸까 흥등다스 필름 가보난구나 파글라 파글라 미코 넥스 비디오 가세 Hey guys 타로 비디오 코토스 소미타카 이제 전에 싸바이 Hi 메가펄 아미 몽알 라우기 쟁미 비디오 호 나이나네 마상 만등블라 Subscribe, like, share, comment 카라멜 따바오 레그펄 로데 레그펄 로로로로 단 톤나가로 아른 넥스 비디오 레그문 먹은데 증코네 바이 레그펄 땡땡땡땡 쟁미 넥스 비디오 레그문 펜치가 레그펄